हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जे SSA एबा सर्व शिक्षा अभियान एबा आथिखालाव समग्र शिक्षा अभियानबो बुंनाय जायो। दा बे क्लास 5 नि इंलिश बेनि अनलाइन क्लास लाबोदों बर' रावजों आरो बेयो लेसन 1 नि थाखाय जागोन आरो बेखौ नोंथांमोना नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नुगासिनो आरो बेखौ अनलाइन फोरोंनायजों लोगोसे बेयाव नट्सखौबो खोन्थाखानाय जादों, नट्सखौबो कमप्लिट होनाय जागोन। दा बेखायनो फैदो गोबाव खालामाजासे नायनो थांदिनि गासैबो पेजनि मोनफ्रोमबो कुइसन मार्क नाम्बारनि गासैखौबो डिटेल्सयै मा दङ खोन्थालांनो नाजानि। गोबाव खालामाजासे फैदो, जोंना दङ खन्थाइयाव लेसन 1 आव जोंना अल थिंग्स ब्राइट एन्ड बिउटिफुल। दा बे दङ मा होनदों गासैबो बेसादफोरानो सोमोनांथाव आरो समायना, बेखौ बाहाय खिन्थाना होनाय जादों। दा बे खन्थाइनि मुं बियो, दा बेखौ नोंथांमोना नैबे खन्थाइ मोनगोन। दा बे पेजआव दावराइयाव दङ, दावराइ पेज 8 आव बे दावराइनिखौ नोंथांमोना हारसिं फरायबाबो जागोन। बाहाय मा वार्ड दङ बेखौ जों प्रेक्टिस खालामनो थिनदों। दावराइनि गाहाव थानाय वार्डखौ नोंसोर न'आव फराय। दा नैबे नट्सखौ नायनायावबो बिजाबखौ लाफानानैसो जोङो फरायनो हागोन, नङाब्ला जोङो नायस्लांनो हानाय नङा। नोंसोरो बिजाबखौ लाफा, बिजाबनिफ्राय कुइसनजों मिलायनानै पेजजों मिलायनानै नायबाय था। गिदिरफोरा बानायना हो, गिदिरफोरा नायदोंबा। बेनिफ्राय नाय, आं खनसे फरायना होनि। अल थिंग्स ब्राइट एन्ड बिउटिफुल, गासैबो बेसादानो समायना आरो गासैबो बेसादानो सोमोनांथाव आरो समायना होनदों। ब्राइट एन्ड बिउटिफुल, सोमोनांथाव आरो समायना। थिग बेबायदिनो खनसेबाव होनदों एखे लाइनावनो, सेकेन्ड लाइनाव अल थिंग्स ब्राइट एन्ड बिउटिफुल, बे एखे खोथाखौनो होनदों। अल क्रिएचार्स ग्रेट एन्ड स्मल, गासैबो सोरजिमुवाफोरानो सोरजिलु एबा सोरजिमुवाफोरानो गेदेमा आरो फिसा बा गिदिर आरो फिसा होनदों। अल थिंग्स विच एन्ड वन्डारफुल, गासैबो बेसादफोरानो गियानि आरो सोमोनांथाव, अनजाथाव, बेखौ होनदों। द लर्ड गड मेड देम अल, मानगोनां एबा मानिजाथाव इसोरा बिसोरखौ गासैबो सोरजिजोबदों होनदों। द लर्ड गड मेड देम अल। बे बेनिफ्राय नैयाव दंबावो गाहायाव लायनाय इट्स लिटिल फ्लावार डेट अपेन्स, गासैबो फिसा बिबारफोरानो गेवलाङो एबा बारो होनदों। इट्स लिटिल बार्ड डेट सिंस, गासैबो फिसा दाउफोरानो मेथाइ खनो बा गाबो। बर'आवथ' मेथाइ खननाय होननाया गाबोखौनो होननाय जाहैबाय। दाउ गाबनाय, सिंसआ मेथाइ खननायानो जाहैबाय, गाबनायानो जाबाय एखे। हि मेड देयर ग्ल'यिं कालार्स, बिसोरो गावनि समायना गाबफोरखौ सोरजिबोयो। गाबफोर दाउआ गांआव गाब होनायखौ होननाय जादों दाउफोरखौ। हि मेड देयर टिनि विंस, बियो गावनि फिसा गांफोरखौ सोरजिबोफिनो होनदों। दा बेखौ सोर हि होनना बुंदों, बाहाय बियो सोरजियो होनना बुंबाय थादों बा बियो बानायो होनना बुंबाय थादों। सोरनो बे बानायनाया हिया जाहैबाय, बियो इसोरखौ बुंनाय जादों। इसोरानो मुवा बेसादफोरखौ बानायो। थिग बेबायदिनो दाउनि कालारखौबो बेनो सोमजिखांहोबोयो, दाउनि गांखौबो सोरजिखांहोबोयो। थिग बेबायदिनो जोंखौबो उन्दैनिफ्राय गिदिर खालामबोयो, बे मानसिखौबो। दा गासै बुहुमाव सोरजिजानाय बिफां लाइफां, जिबसा, जिउमा, दाउमा दाउसा गासैखौबो इसोरा सोरजियो, इसोरानो फेदेरो, इसोरानो खाङो, बायो, बे खोथाखौ बेयाव बुंनाय जादों आरो। दा बेखौनो इसोरनि गासैबो सोरजिमुवाफोरानो सोमोनांथाव आरो समायना, बे खोथाया थाङै थुङै जोबनायाव ओंखारहैदों खन्थाइयाव। इसोरनि गासैबो सोरजिमुवाफोरानो सोमोनांथाव आरो समायना, बेखौनो होननाय जादों। बेनिफ्राय नायदो, गाहायाव नायदो, खन्थाइखौ आवरायदो। बेनिफ्राय गाहायाव मा होनदों, गोरा सोदोबफोरखौ नागिरनानै नोङो बेनि मिनिं लिरनो थिनदों। दा बेवहाय ग्रेट, बेनिफ्राय ग्रेट लार्ज, बिग, भेरि गुड, भेरि गुड, बेफोर गासैखौबो मिनिङा मोनसे ग्रेटनियानो बिदि होननाय जादों। लार्जबो होनो, ग्रेटखौनो गिदिरखौनो लार्जबो होनो, बिगबो होनो, भेरि गुडबो होनना बुङो। दा बेयाव मा होनदों, नैबेयाव खन्थाइयाव दाना बेबायदि गिदिर सोदोब नोंथाङा बुजियाबा नों बेखौ बानायनानै मिनिं नागिरनानै लिरनो थिनदों डिक्सनारियाव। बेखौ नोंसोरो बानायदो। बेखौ आं बुंबाथ' गासैबो सोदोबफोरानो गोरायानो ओंखारजोबगोन, नाथाय आं दिन्थियाखिसै। फोरोंगिरिफोरनाव सोंना लादो एबा डिक्सनारियाव नायनानै बेखौ बुजिना लादो। बेखौ एसेग्राब गोनां नङा, मानो होनबा बेखौ फोरोंगिरिया टिचाराव लिरना होखागोन बेखौ। बेनिफ्राय लिरना होथारनांगोन बियो माखासेखौ। दानिया नैबेनिफ्राय नायसै कुइसन नाम्बार 2, पेज नाम्बार 10। कुइसन नाम्बार 2, फिल इन द ब्लेंक, बे खन्थाइखौनो बुंफिनदों। लांदां जायगा सुफुंनाय बेयो ए बि सिआव अल थिंग्स ब्राइट एन्ड बिउटिफुल मोन ना, होमबा मा जागोन, नैबे ब्राइटआ जागोन गेजेरनिया। बेनि अदेबानि बेनि फिननायखौ आं नैबाव होना दोनखादों। 2 नाम्बार नैबेखौ बेखौ ब्राइट, ए नाम्बाराव ब्राइट जागोन। बेनिफ्राय इट्स लिटिल फ्लावार डेट अफेन्स जागोन। नै लास्टआव अफेन्स दंमोन, बेयाव आं अफेन्स होना दोनखादों। बेयाव फिननायाव बेनिफ्राय नायदो आरोबाव सिआव गड मेड देयर टिनि विंस जागोन।
लास्टआव विंग्स दंमोन होमबा बेबो विंग्सआनो नै आं होखानाय दङ बे विंग्सआ बे लांदां जायगायाव जिरायगोन नैबेना अपेन्सआ लांदां जायगायाव जिरायगोन नैबेना ब्राइटआ गेजेराव लांदां जायगायाव जिरायगोन बेनिफ्राय दङ नै बेवहाय होनदों लेट्स सी हाउ माच इउ हेभ आन्डारस्टुड द पोएम खन्थाइखौ नों बेसेबां बुजिखो बेखौ मा सोंदों होनदों बेखौ मा सोंदों नायदो फार्स्टआव नाय राइट द नेम्स अफ टु स्मल क्रिएचार्स जायखिजाया मोननै फिसा सोरजिमुवा एबा सोरजिजानाय जिबफोर लिरनो थिनदों नोंसोरखौ दा बेयाव आङो फिननायखौ ओरैहाय होदों नैथिंजा आगदाथिं बेखौ नायनानै लिरदो दा बेखौ आङो मोस्रोम एन्ड आरो बिल' होदों बेनि जायगायाव नोंसोरो रेडबो लिरनो हागौ एन्जरबो लिरनो हागौ मानै लिरनो थिनदों जायखिजाया बार्डबो लिरनो हागौ दाउखौबो लिरनो हागौ बिसोरबो फिसा जिबफोरखौ लिरबानो जाबाय स्मल क्रिएचार होनदों नालाय फिसा जिबफोरखौ लिरबानो जाबाय मानै माथाम आं मोस्रोम लिरबाय बेरे लिरबाय बि लिरबाय नै बि एन आरो बिखौ आं लिरदों बेखौ नोंसोरो गुबुन गुबुन लिरनो हागोन दाउबो लिरनो हागोन आरो नङाबा माने एम्बु खानस्रि एम्फौ मा होनो सस्रमा गासैखौबो लिरनो हागोन माखौ गोसोखाङो इंराजियाव बेखौ फिसा जिबफोरखौ बेनिफ्राय मा होनदों बि नाम्बाराव हि मेड डियार ग्ल'यिं कालार्स हु इज हि इन दिस लाइन दा बेयाव मा होनदों बेयाव हि मेड डियार ग्ल'यिं कालार्स बियो मा होनो दाउफोरनि गाबनि कालारखौ सोरजिबोनाय आं दहाय बुंनाय बाथ्राया बेखौ हिया सोर होनना बुंदों ओमफ्राय बेयाव हियाथ' इसोरानो बुंखादों इन दिस लाइन हि रिफार्स टु गड इसोरा सोरजि नालाय बेखौ इसोरखौसो हि होनना बुंदों ओंखायनो बे जागोन बेनि फिननाया बि नाम्बारनि फिननाया इन दिस लाइन हि रिफार्स टु गड बेनिफ्राय सियाव नायदो सियाव दङ हि मेड डियार टिनि विंग्स हु इज डियार इन दिस लाइन बेहाय मा होनदों गावनि गांफोरखौ सोरजिना लायोनो बियो गावो होनना बुंदों डियार होनना बुंदों बा बे डियार एबा गावनि होनाया सोरखौ होनाय जादों बार्ड्स आर डियार इन रिभार्स लेन्ड गाङा सोरनाव थायो दाउनाव ओंखायनो बार्ड्सखौ बुंनाय जादों फिननाया मा जागोन नायदो बार्ड्स आर डियार इन दिस लाइन बे लाइनाव डियारनि ओंथिया बार्ड एबा दाउ ओमफ्राय दाना नायदो डियाव दङ व्हाट आर द थिंस डेट गड हेज मेड इसोरा सोरजिनाय मुवाफोरा मा बेसादफोरा मा होनदों बेखौ सर्टआव लिरना होदो नैबे बेखौ स्क्रिनशट खालामनानै लिरना लाबानो जाबाय गड हेज मेड एभ्रिथिं इन द आर्थ बुहुमाव इसोरा गासैखौबो सोरजिदों जेरै लाइक मा सान जानो हागौ द मुन द इयार माने बार हा दै अर ट्रिस वाटार अल लिभिं बियिंस गासैबो जिउ गोनां बेसादफोर बेफोर गासैखौबो इसोरा सोरजिदों बेखौ स्क्रिनशट खालामना लादो नैबे डि नाम्बारा बेनिफ्राय इ नाम्बाराव दंमोन वाइ डाज द पोएट प्राइज गड इन दिस पोएम खन्थाइगिरिया मानो इसोरा आर'ज गाबदों होनदों बे जाहैबाय मा होनदों नायदो खन्थाइगिरिया मानो इसोरनाव आर'ज गाबदों इ नाम्बारनि फिननाया नैबे जागोन बेखौ लिरबानो जाबाय बे दङ मा द पोएट प्राइज्ड गड इन दिस पोएम बिकज हि हेज मेड अल थिंग्स ब्राइट एन्ड बिउटिफुल मानोना बियो इसोर गासैबो सोरजिमुवाफोरखौ खन्थाइगिरिया मा नुदों सोमोनांथाव आरो समायना नुदों होनदों ओंखायनो बेनि थाखाय इसोरनि थाखाय आर'ज गाबदों होनदों इसोरनाव खन्थाइगिरिया इ नाम्बारखौ दाना 4 नाम्बाराव होनदों सार्कोल मा होनो राइमिं वार्डखौ खबाम गोरोबनाय सोदोबफोरखौ सार्कोल होनो थिनदों बेनि फिननायखौ आङो नैबाव होनाय जादों नै बेयाव सार्कोल माने आं बेवहाय सार्कोल होआबाबो ओरै बुख'ना होनाय जादों दा बेखौ बुख'ना नांलायाबाबो नैबाव नायबाबो नुगोन नै गासैबो उनथिंजाय एखे हांखो थानाय एबा एल्फाबेट थानाय बा मा होनो सुर गोरोबनायखौ नायबानो जाबाय नै बेवहाय दं फार्स्टआव दं मा स्मल ए डाबल एल लास्टआव मा दं नैबा अल होमबा बे मोननैखौ सार्कोल होखानांगोन बेनिफ्राय नायो बि नाम्बाराव दङ बे वन्डारफुल बे वन्डारफुलजों मलाथ' जायासै बेयाव बिउटिफुल दं एफ इउ एल दङ मोननैजों गोरोबगोन होनबा बेनिफ्राय आरोबाव सियाव दङ माइटजों ब्राइटजों जागोन उननिजों बे कालारजोंथ' जानाय नङा बे मोननैया सार्कोल जागोन थिग बिदिनो नायदो गाहायथाराव विंस आरो सिंसजों जागोन अपेना जानाय नङा दा बे मोननै जिंनिखौ सार्कोल होबानो जाबाय आरो नङाबा बेखौ फिननाय नायनानै लिरनोबा नैबाव दङ नै 4 नाम्बार बेखौ ओरै स्क्रिनशट खालामनानै लिरबाबो जागोन आरो आं खोन्थानायखौनो बुजिखाबाय गोरलैथार बेनिफ्राय नायदो नैबाव दङ कमप्लिट द वर्ड वेब विथ थिंस इउ फाइन्ड ए गार्डेन माना मा होनदों नैबावबो बिबार बागानाव मा थायो बेखौ ओरै ससे सोदोबखौ होखानाय दङ बेयाव मा थागोन बेखौ बानायनो थिनदों आरो थिग बिदिनो बेवहाय बानायबा मा जागोन एफ थादों नै बेवहाय मा जागोन फ्लावार जागोन बाहाय मा जागोन बाटारफ्लाइ जानो हागौ बि थादों नालाय बेयाव मा थादों नै गार्डेनार थानो हागौ बेनिफ्राय नैबे दङ हानि बि जानो हागौ नैबे टि थाबाय नै ट्रिस बिफांफोर थानो हागौ
GR दङ ग्रासहपार जागोन बेयो थिग बिदिनो बेखौ आङो नोंसोरनो होखाबाय नैबेहाय नायदो 5 नाम्बाराव होनायखौ होनाय जाबाय नै बेयाव नाय मा मिथिगोन नैलाय आं होदोंमोन फ्लावार माने बिबार जोंना बिबार बागानाव बिबार थागोन BU थानाय दंमोन ना नै बेयाव लिरदो बाटारफ्लाइ सिख्रि ओमफ्राय GA ओमफ्राय ER थानाय दंमोन बाव गार्डेनार मालि बिबार बागान बानायग्रा बेनिफ्राय HO गोनां दंमोन बे हानि बि बेरेमोदै बे बिदै सोबग्रा बिदै जाग्रा बेनिफ्राय T दंमोन बेहाय ट्रिस बिफांफोर बेनिफ्राय नैबाव GHIR दंमोन बे ग्रासहपार गुमा बे गुमाखौ लिरबानो जाबाय होमबा बियो 5 नाम्बारनि एन्सार जाबाय दानिया 6 नाम्बारखौ नायसै 6 नाम्बारनियाव पेज नाम्बार मा फैबाय 11आव फैबाय नै 6 नाम्बाराव बाव मा दं नै राइम एबा खबाम गोरोबनाय सोदोब नागिरना लिरनांगौ बेहाय दङ सुइट फिट बेखौ नैबेयाव होनाय जाबाय नै 6 नाम्बार बेलाय नायदो सुइट फिट मिट बेनो थिं सिं ब्रिं दस्राबो नागिरना होनो हागोन थिं सिं ब्रिं बेनि जायगायाव दस्राबो नागिरना होनो हागोन जेबो नङा बेनिफ्राय मुड फुड गुड बेबो बेनि जायगायावबो दस्रा होनो हागोन मुड फुड गुड बेनि जायगायाव दस्रा होनो हागोन जुदि नागिरनानै मोनोबा अल्ड कल्ड गोल्ड बेयावबो होनो हागोन बेयावबो गोबां दङ नागिरबा मोनो दा आं होनो जेखौ होदों बेखौ लिरबाबो जागोन आरो दानिया 7 नाम्बारखौ फरायनोल' थिनदों बेखौ फरायनानै लाबानो जाबाय बेखौ 7 नाम्बाराव फरायनानै मा सुर गोरोबनाय एबा बेयाव सोदोबाव मा होनाय जादों बिनि मोनसे ओंथिनि मोननै मोनथाम सोदोब बेखौ होनाय जादों जेरै बिउटिफुल माने समायना प्रिटियाबो समायना नाइसआबो समायना बिदिनो ग्रेटआबो गिदिर लार्जआबो गिदिर बिगआबो गिदिर बेखौ होनदों विसआबो गियानि क्लेभाराबो गियानि इन्टेलिजेन्टआबोथ' गियानि एखेयानो वन्डारफुल लाभलि डिलाइटफुल बिसोरबो मा सोमोनांथाव अनजाथाव होननाय जाजोब्बाय एखे दाना 8 नाम्बाराव नायदो 8 नाम्बाराव मा होनदों We can also think of many new words from a given word as a सान दङ नै गाहाय गेजेराव सोदोब सान दङ नै बेहाय बे सानखौ बुजाबफानानै बेजों थिरसिन होनायनि सोदोबफोरजों ससेखौ लिरजाबग्रोनांगौ गिबियाव सान लिरग्रोनांगौ होनदों बे बिबाराव थानायखौ जेरै ओंखायनो सान आरो मा लिरबाय नैबे बार्नखौ लिरबाय सान बार्न जाबाय होमबा सानजों नैबे रेजों लिरबा सानरेज सानजों फ्लावारजों लिरबा सानफ्लावार सानजों डेजों लिरबा सानडे सानजों साइन लिरबा सानशाइन सानजों लाइट लिरोबा सानलाइट जागोन आरो बेबायदि बेयाव नैबेहाय लिरनो थिनदों ABCD होनानै अबे फारसेनिफ्राय लिरदो आरो नायनानै लिरनोबा नै 8 नाम्बारा नैबेनो बेनि फिननाया बेनो बेखौ स्क्रिनशट खालामनानै लिरदो नङाबा दसे लाथ'नानै लिरबानो जाबाय बेखिनि बेनिफ्राय 9 नाम्बाराव नायदो 9 नाम्बाराव मा होनदों 9 नाम्बाराबो गोरलैयानो 9 नाम्बारा मा होनो वार्ड चेन खालामनांगौ होनदों वार्ड चेन माने साइकेलनि चेन बादि आरो बाहाय मा होदों माखासे वार्ड होनाय दङ नैबे गेजेराव बेखौ नायनांगौ होनदों बे गेजेराव होनाय वार्डखौ नाय बेनिफ्राय बेयाव फार्स्टआव लिरनाय दङ नै फ्लावाराव लानाया फ्लावाराबो बेनिफ्राय फैखादों फ्लावाराबो बेनिफ्राय फैगोन बे गेजेरनिफ्रायनो होनाय फ्लावारखौ लिरजेनना होदों बेनिफ्राय फ्लावारनि जोबनायाव मा दङ आर दङ सोदोबा माबाया हांखोआ बे आरजों जागायजेननाय सोदोब लिरनांगौ ओंखायनो दानिया मा लिरबाय रेबिटखौ लिरना होबाय नै रेबिट आरजों जागायनानै दाना रेबिटनाव लास्टआव मा दङ टि थाहैदों दाना टि थाहैबाय नालाय टिजों जोबनाय सोदोबखौ नागिरना लिरनांगोन टिजों जोबनाय सोदोबखौ नैबे गेजेराव नागिरनांगोन नैबे गेजेराव टिजों जोबनाय सोदोबा नागिरबा मोननै मोनथाम थानो हागौ जेरै नैबे थान्डार दङ बेनिफ्राय टेडफल दङ बेनिफ्राय ट्रि दङ नै बबेबा मोनसेखौ लिरदो बाहाय ट्रि लिरबाय आं जेरै नै एखेखौ आं फिननायखौ बानायदों नै फ्लावार रेबिटनि टि जोबनायजों ट्रि बानायबाय दाना ट्रियाव इ जोबनाय दङ इजों स्टार्ट जानाय सोदोब नागिरनांगौ दाना इजों जागायजेननाय होमबा इगोल लिरबाय आं इगोल इजों जागायजेननाय एकबो दङ नै होमबा बेखौबो लिरनो हागोन नोंसोरो बेनिफ्राय इगोलाव इ जोबहैलायबाय नै इ जोबहैलायबाय होमबा इ जोबहैबा आरो 11 मोनसे दंलाय नै 11 बेहाय नागिरबाय नै बे 11खौ लिरला बाहाय 11 थिग बायदिनो गुबुन जेरैहाय नैबाव आं होदों बिदि लिरबानो जाबाय होमबा बाव 11 फैबाय इलिफेन्टआव जोंना जोबनायाव टि जालायबाय टि जोबबा होमबा मा जाबाय नैबे टेडपलखौ लिरना होदोलाय बाहाय आरो टेडपलाव इ जोबना होलायबाय नै इ जोब्बाय होमबा इ जोब्बाय नालाय दाना इयाव मा थालांखो लिरिया एक दङ नै एक दाउदै बेखौ लिरदोलाय बेबायदि बेनिफ्राय आरोबाव दाना एकआव मा जोबो सिगाङाव जोबथानायाव जि थायो जि थाबा होमबा दाना मा लिरनांगौ जिजों जागायनाय सोदोब नायदो ग्रास दङ बाव ग्रास लिरदो ग्रासआ दाना एस जोबलायबाय एसजों जोबनाय सोदोब नै सिप दङ सिप लिरदो दाना सिपआव पि जोबलायबाय नै पिजों जोबो होमबा पिजों जोबनायनि उनाव पिजों जागायनाय सोदोब नागिरदो बाहाय
प्लान्ट दङ नैबे प्लान्ट लिरदोलाय प्लान्टआव टि जोब्बाय टिजों जोबनाय दङ टिजों जागायदोलाय होमबा थान्डार जागायदोलाय दाना आर जालायबाय आरआ जोबलायबाय थान्डाराव आर जोबोबा मा जालायबाय आरजों जोनाय सोदोब रेड दङ नै बेयाव रेड जोबदों आरो फिनिशिंआव रेड दा बेबायदि लिरनो थिनदों आरो दा बेखौनो नैबाव फिननायखौ होखाबाय नै नायनानै लिरनो हागोन फ्लावार रेबिट ट्रि इगल एलिफेन्ट टेटअफ बेनिफ्राय एग ग्रास शिप प्लान्ट थान्डार रेड बेबादि जागोन आरो बुजिबाय जानांगौ बेनिफ्राय 10 नाम्बारा प्रेक्टिस बेखौ गावबा गाव फरायनो हागोन 10 नाम्बारा प्रेक्टिस सेयिं दिस सेन्टेन्सेस एलाउड गोरा गोरायै फरायबानो जाबाय बेखौ बाना होनानै बेनिफ्राय बाव स्क्रिम आइसक्रिम बेनि सोमोन्दै मोनसे हांखो एखेखौनो सुर बोनाया माबायदि बेखौ फरायनो थिननाय जादों 10 नाम्बारा बेनिफ्राय 13 नाम्बारखौ नायसै दाना 13आव 11 नाम्बाराव मा होनदों 11 नाम्बाराव फार्स्टनिया जागायनाया मा आर्थ डे मुलुगनां बुहुम साननि सोमोन्दै लोगोनो ग्रिटिंस एबा मा हामलायथि हरनो थिननाय जादों बावहाय सोरनो हरनो टु होमबा सोरनो हरगोन नोङो सोरबा बिबारि मोनबारिनि नामाव हरनोबा बे नामखौ लिरबानो जाबाय जायनि लोगोनो हरगोन आरो फ्रम दं नै गाहायाव बे गाहायनि खथायाव नोंनि नामखौ लिरबानो जाबाय नों हरगोन नालाय नैबाव लोगोनि नाम नैबाव नोंनि नाम लिरबानो जाबाय बे जेबो नङा ओंखायनो आं बेखौ डाइरेक्ट खिन्थाबाय बेनिफ्राय गाहायाव दंबावो मोनसेबाव मा बेयावहाय दाना गाहायनिया मा लिरनो थिनदों नैबे सेन्ड ग्रिटिंस अन अकेसन साच ए निउ इयार्स डे अन बार्थडे गोदान बोसोर माबा बार्थडे बेनि गोदान बोसोर आरो बार्थडे बेफोरनि सोमोन्दै लोगोनो उइस खालामहरनो थिनदों हामलायथि आरो बेनि सोदोबफोरखौ लांदां जायगायाव फज'नो नैबे गाहायाव थानाय येल' सिनाव गोमोआव थानायखौ बाहायनो थिनदों गोसो जायोबा दा बेखायनो आं बेवहाय लिरबाय नै उइशिं इउ ए भेरि हेपि निउ इयार माइन्ड ओमफ्राय दानिया हेपि निउ इयार थांबाय नैबे होमबा मा ए भेरि हेपि निउ इयार बेखौ नैबे फार्स्टनि लांदाङाव लिरदो बेनिफ्राय मेआथ' बाव दंखायो नै मे दा निउ इयार होदो ब्रिंआ दंखायो नै ब्रिंआ थाबाय हेपिनेस एन्ड एनआबो दंखायो नै प्रसपेरिटि बे प्रसपेरिटि दङ बेखौ बाहायबाय ओमफ्राय टु इउ एन इउर दंखायो नैबे मोनसे लास्टआव फेमिलि सोदोब सोना होबानो जाबाय मानोना फेमिलि नैबे गाहायाव दङ नै गोमोआव दंखायो दा बेखौ बुजिनो थाखाय बेयाव लांदाङाव मा जिरायगोन बेखौ आं ओंखायनो डट होखाबाय नै बेयावबो डट होना होजोबखादों नै आन्डारलाइनाव बे आरो बे सोदोबफोरखौ नैबेनिफ्रायनो सोनाय जादों नैबेनिफ्राय बे गोमोआव होनायखौनो दा बे स्क्रिनशट खालामनानै लिर होमबा मिथिगोन नेक्स्ट पेजाव मा दङ दानिया नैबे 14 पेजाव दङ जोंना 12 नाम्बाराव बेयाव मोनसे मा 12 नाम्बारा मा लिरनो थिनदों स्कुल सेलेब्रेट वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि सोमोन्दै मुलुगनां आबहावा साननि सोमोन्दै माने 5 जुनाव जिहेतु जायो बेनि सोमोन्दै मोनसे मा होनो लोगोनो लाइजाम लिरनो थिननाय जादों आरो दा बेयावहाय नों मा सोदोब बाहायनांगौ एबा मारै लिरनांगौ टेकनिकखौ नैबेखौ होनाय जादों दा बेयो गोलाव जागोन एबा क्लास 5 लेभेलावथ' लिरनो हाखाया अब्लाबो आं नोंथांमोननो बेखौ जुदि नांथारगौ जायोबा नैबेखौ स्क्रिनशट खालामनानै ला बेनिफ्राय बेखौनो लिरना हो नामखौ सोलायना होबानो जाबाय नोङो लोगोनि नामखौ गुबुन होनानै जाबाय नैबेखौ बेखिनिखौ स्क्रिनशट खालामनानै नैबे 12 नाम्बाराव जुदि हमवार्कफोर बिदोंबा लिरना होबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव नामखौ सोलायनांगोन नैबेवहाय मा दं लास्टआव सोरनो हरगोन बेखौ सोलाय ओमफ्राय नैबेयाव आनासनि हरदों बेयाव नोङो सोरनिबा गावनि लोगोनि नामखौ लिर नोंनि नामखौ गाहायाव लिरना होबानो जाबाय बेखौ सोलायना हो होमबानो जागोन बेनिफ्राय जोंहा 13 नाम्बार दङ नै 13 नाम्बाराबो मा होनदों फरायनो थिनदों 13 नाम्बारा बेखौ फरायबानो जाबाय बेनिफ्राय कुइसन सोंनो थिनदों हेल' हाउ आर इउ आइ एम फाइन होनदों बेखौबो नोंसोर लोगोजों लोगो बिदि सोंलायलायनानै रायलायनो थिनदों आरो 14 नाम्बारा नायदो 14 नाम्बारा मा होनदों 14 नाम्बारा नैबे एन्सारखौ आं बाहाय होनाय जादों 14 नाम्बारा मा होनदों फुड इज टु इट आदारखौ जों जायो होनदों एस वाटार इज टु होमबा दैखौ जों माबायदि खालामो बेबायदिनो दैखौ जों मा खालामो लोङो होमबा ड्रिंक बेयाव नैबे गोथाङाव दंखायो बेखौ बासिनानै बाव होनांगौ ड्रिंक लोङो बेलाय ड्रिंक होबाय आं बेनिफ्राय बार्ड इज टु सिं दाउफ्रा खनो मेथाइ खनो बा गाबो ए डग इज टु सैमाया मा खालामो सोङो होमबा सैमा सोंनाया बार्क बे गोथाङाव दंखायो बासिनानै होनाय जादों बार्क बेनिफ्राय आर्थ इज टु गड माने बुहुमा इसोर बादि होमबा मेसिना माबादि जागोन मानसि बादिनो
खामानि मावो मेन बावनो दंखायो नै मेन थिग बिदिनो साइट इज टु आइ मेगना नायनो थाखाय होनदों एस स्मेल इज टु मोनामसुनाया सोरनि खामानि जागोन नसनि खामानि प्रेयार इज टु प्रे आर'जआ आर'ज खालामनायनि थाखाय होनदों बे एस गेम्स आर टु प्ले होमबा खेलाया गेलेनायनि थाखाय जागोन दा बेखौ लिरबानो जाबाय नैबेनि बे एन्सारा 14 नाम्बार 15 नाम्बारखौ आं गाहायाव होबाय 15 नाम्बारा नैबे 15 नाम्बारा मा नायदो राइट द टु वर्ड्स एन्डिं एमबि गोनां मोननै सोदोब लिरनो थिनदों बेवहाय थाम्प आरो दाम होदों नैबेयाव मोनसे लिरबावनांगौ होमबा बेखौ मा जाबाय आं लिरबाय नै क्लाइम्ब आरो क्राम्प लिरना होबाय आं क्लाइम्ब आरो क्राम्प लिरना होबाय बे मोननैखौ लिरना होबानो जाबाय नैबे बेनिफ्राय ओरैजाय नै 16 पेजाव मा होनदों से एस इउ फार्स्ट इउ केन नैबाय जेरै हायो ओरैजाय जेसेबां हायो एसेबां गोरा फरायनो थिनदों जेसेबां हायो एसेबां गोरा फरायनो थिनदों नैबे 16 नाम्बारा ओमफ्राय बेनिफ्राय सोंदों बेबायदिनो एस थानाय जोबनायाव एस थानाय मा जायखिजाया माबा मोनसे सोदोब मोनथाम मोनब्रैसो लिर होनना बुंदों आरो जोबनायाव एस थानाय सोदोब गोबां दङ जेरै आंनि बेवहाय होदों 16 नाम्बारखौ फार्स्ट लाइना बिजाबाव थाखानाय नैबे सेकेन्ड लाइना उइक्स फिस ट्रिस थिंग्स बिसोर लिरना होबाय आं नायनानै लिरबानो जाबाय WEAKS FWES TRWES ओमफ्राय बियो THINGS बेयो थिंग्स 17 नाम्बारा लांदां जायगा बाहायनो थिनदों फिल इन द ब्लेंक आरो लांदां जायगायाव मा सोनांगौनो AND आरो थारमाने बाट नाथाय BUT स बेनिखायनो SO देयारफर बेनिखायनो बेबो स आरो देयारफर बे मोननैयाबो बेनिखायनो होननायानो जायो बर'आवबा अब्लाबो होननाय जायो दा बेखौ मोनब्रै वार्डखौ सोनांगौ होनदों बे लांदां जायगायाव बासि दा बेखौ आङो होनाय जासिगोन नैबाय मा नायदो 17 नाम्बार हिसाबै फार्स्टआव मोनथाम लाइन दङ नै लांदां जायगा नैबे मोनसे बेयाव मा जागोन एन होप द ग्रासहपार एन्ड एननि जागोन आरो एन जागोन नैबे एनखौ होनांगोन बाहाय आरो नेक्स्ट नैबाव लाइन दंबावोमोन नै बाहाय मोनसेखौ लांदां दंबावो होप स्पेन्ड अल हिज टाइम बे एन आरो बेबो एन ओमफ्राय बेनिफ्राय डेन्सिंनि उनावहाय मोनसे दङ नैबेहाय लांदां बा बाट एननि जागोन आरो होमबा मारै जागोन नैयाव फरायबा नुगोन लांदां जायगायाव होप द ग्रासहपार एन्ड एननि जागोन दा एन आर फ्रेन्ड्स होप बेनिफ्राय spends all his time singing and dancing जागोन नैबे एनबाव ओमफ्राय नैबे मोनसेयाव मा जागोन होनदोंमोन जोङो दासो नायनाया बे जाहैबाय बाट एननि loves to work all the time बे थिग बिदिनो बि नाम्बारा नायदो Annie was busy in summer बे होमबा so hope did not meet her बे बिजि नालाय होपआ लोगो हमनो हायाखै नाथाय स जागोन नैबे स ओमफ्राय दाना सियाव दङ both big and small नैबे एन जागोन creatures are made by God but buildings are not गासिबो गिदिर फिसायानो मा इसोरजों सोरजिजादों नाथाय बिल्डिंआथ' नङा बाट ओंखायनो नैबाव बाट नैबाव एन जागोन बेनिफ्राय लास्टआव नैबे प्लास्टिक इज बेड फर द एनभाइरनमेन्ट देयारफर प्लास्टिक बेग्स शुड नट बि इउज्ड बे प्लास्टिकआ आबहावानि थाखाय गाज्रि बेनिखायनो मा होनदों देयारफर बेनिखायनो मा प्लास्टिक मनाफोरखौ जों बाहायनाङा होनदों बेनिफ्राय नैबे 18 नाम्बारा लुक carefully at the picture below find out 6 differences in picture 2 and write them down होनदों लिरबावनांगौ आरो खिन्थानांगौ होनदों दा लिरनायखौ आं होलायला खिन्थाना होनसै सावगारियाव मा डिफारेन्स दं नाय मोनद' डिफारेन्स दं होनदों बेहाय 6 डिफारेन्ट मोनद' डिफारेन्ट दं होनदों फार्स्टआव दङ बेहाय सान दङ बेहाय सान गैया जोमै दङ बाव जोमै गैया मोननै दङ जोमैया मोननैबो गैया बेनिफ्राय जोमै बादिनो नैबे गाहायाव दंबावो नै बेबो बाहाय गैया बिफां दङ नाथाय बिफांनि सिङाव दाउ दङ बाव दाउ गैया नै ओमफ्राय ना बोनदों नै बेवहाय ना हांसो दङ बेवहाय दैयाव जेबोआनो गैया नै बिबार दङ ना दङ माबा हांसो दङ बिबाव जेबोआनो गैया नै दैल' बेनिफ्राय मानसिनियाव थफि दङ खर'आव बाव थफियानो गैया नै होमबा मा जाखो बेवहाय दैयाव जेबो गैया मोननैयाव थफि गैया नैबाव जोमै गैया बिफाङाव दाउ गैया नैबाव जोमै गैया आरो सान गैया बेफोरनो आरो डिफारेन्स फारागा
मोजां नायफिनदो बिजाबाव सावगारिखौ नुगोन होनबा न'आथ' मोननैबो एखेयानो दङ दाबो नाय ओमफ्राय आरो माबा फाराग दंबावो नामा नायदो गैया खालि कालारा नैबे हौवा ना बोननाय जिरायनायाव एसे दाग जादों नैबेहाय एसे फुस्लां जादों नाथाय बेखौ फाराग हमनाय नङा बे फाराग जानाय नङा ओंखायनो नैबे दैयावनो दङ ना बिबार आरो हांसो दङ नाथाय बेयाव जेबोआनो गैया नैबाव जोमै दङ सान दङ बाव जोमैबो गैया सानबो गैया बिफाङाव दाउ दङ बाव दाउआनो गैया मानसिया टफि हमदों बाव टफिखौनो हमाखै बेबादि फारागफोरखौ नायनो सोलोंदो बेनिफ्राय नायसै नैबे 19 नाम्बाराव जोबनोसै बे 19 नाम्बारखौ मा खालामनो थिनदों गान्दाखौ लानानै रायज्लायदों बेवहाय गान्दाखौ लानानै रायज्लायदों नै गान्दाया फिनदोंनो सोरबाया गान्दाजों रायज्लायदों आइ एम राइन' होनदों आं मासे गान्दा होनना बुंदोंनो होमबा नों मा सोंनांगोन हु आर इउ नोङो सोर होनना सोंनांगोन होनबा हु आर इउ बेबायदि दा एखेखौनो नैथिं फिनना होजोबदों नै 19 नाम्बार बेखौ नायदो आङो ओरै गिदिर खालामना होनोसै ओमफ्राय सोंनाय फिननायखौ नायसै हु आर इउ सोंनायसिन कुइसन मार्क थानांगोन होनदों कुइसन मार्क गैयाबा जानाय नङा नालाय बेखौ लिरदो ओमफ्राय आइ एम ए राइन'थ' बिजाबाव दंखायो फिननाय व्हेयार डु इउ लिभ नों बबेयाव थायो आइ लिभ इन काजिरङा आं काजिरङायाव थायो होनदों व्हाट डु इउ इट नों मा जायो होनदों आइ इट प्लान्टस एन्ड ग्रास आं बिफां आरो गांसो जायो होनदों हाउ अल्ड आर इउ नों बेसेबां बैसोनि होनदों आइ एम 10 years old आङो 10 बोसोर बैसोनि होनदों बेनि उनाव व्हाइ आर इउ क्राइं नों मानो गाबगासिनो होनदों आइ एम क्राइं बिकज आइ एम इन डेन्जार आङो माने खैफोदनि सम जागोन ओंखायनो आं गाबबाय होनदों आरो बेखौ होनदों दानिया बे एखेखौनो लानानै नोंसोरो लोगोजों रायज्लाय होननानै बुंदों आरो गोजौआवहाय लोगोजों रायज्लाय हु आर इउ होननानै सोंनाय नाय लोगोआ मा फिनो नायदो व्हेयार डु इउ लिभ नों बबेयाव थायो एखे कुइसनखौनो लोगोफोरनाव सों रायज्लायलाय होनदों इंराजि रायज्लायनायनि कनभारसेसन बेयो रायज्लायनायनि फोरोंनाय दाना नैबेहाय मा होनबावदों बेयाव मोनसे क्लास 5नि सासे गथ'आ मा लिरना होदोंनो मोनसे पेराग्राफ लिरदों गावसिनि आसामनि गावसिनि जायगानि सोमोन्दै आसाम रायजोनि सोमोन्दै दा बिदिनो एखे नैबेहाय मोनबा सेन्टेन्स नोंसोरो नोंसोरनि गामिनि सोमोन्दै नोङो जेराव थायो टाउन बा टाउननि सोमोन्दै मोनबा सेन्टेन्स मोनबा बाथ्रा लिरनो थिननाय जादों आरो दा बेयाव आङो आंनि गामिनि हिसाबै लिरबाय नोंसोरो नोंसोरनि गामिनि हिसाबै लिरदो गामियावनो थाजोबोबा टाउनाव थायोबा टाउननि हिसाबै लिरबानो जाबाय जेरै आं बेवहाय होबाय नै आंनिखौ आंनि गामिया गसाइगाव नालाय गसाइगाव होबाय आं दा नेम अफ आवार भिलेज इज गसाइगाव जोंनि गामिनि मुङा गसाइगामि आवार भिलेज इज स' बिउटिफुल जोंनि गामिया जोबोर समायना होनबाय आं नोंसोरबो एखेखौनो होनो हागोन गामिनि नामखौ सोलायदो होनबानो जाबाय देयर इज एन एल-पि स्कुल इन आवार भिलेज जोंनि फरायसालि गामियाव मोनसे एल-पि स्कुल दङ बिदि लिरबाय ओमफ्राय बिदिनो एम इ स्कुल दंबा एम इ स्कुल लिरदो मन्दिर दंबा मन्दिर लिरदो बेबायदि आरो देयर इज ए मन्दिर बा देयर इज ए टेम्पोल लिरनानै होबानो जाबाय इन आवार भिलेज बेफोरबायदि चिल्ड्रेन प्ले इन द फिल्ड अफ आवार भिलेज गथ'फोरा जोंनि गामिनि फोथाराव गेलेयो बिदि लिरना होबाय आं नै नोंसोर गुबुन लिरनो हागोन जोंनि फोथाराव गेलेयो जों गामियाव फोथार दङ बिदिबो लिरनो हागोन देयर इज ए फुटबल फिल्ड इन आवार भिलेज जोंनि गामियाव मोनसे फुटबल फोथार दङ बेबायदि होनबानो जाबाय बेफोरबायदि लिरनो हागोन दा पिपोल अफ आवार भिलेज आर भेरि काइन्ड जोंनि गामिनि मानसिफोरा जोबोर अनसुला बेफोरबायदि नोरोम माबा मोनसे बाथ्रा लिरनो थिनदों आरो मोनबा सेन्टेन्स जाबानो जाबाय आरो बेखौ बाहायनो थाखाय नैबे 20 नाम्बाराव नैबे होनाय पेराग्राफखौ फरायबाबो मोनसिगोन बिदिनो सेम स्टाइलखौ लानो हागोन आरो दा बेखिनि बेयाव थाखोबानि फरा 1 एबा लेसन 1 जोब्बाय 2, 3, 4, 5आबो फैबाय थागोन गासैबो आयदानि सानखान्थिनि आबहावानि बिमा रावनि बिसोरबो मोनफा मोनफा फरासे 1 चेप्टार 1 जोबजोब्बाय बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नाय नङाबा प्लेलिस्टआव थांनानै थाखोबानि क्लास 5 अनलाइन क्लास होनायाव थांनानै नायबानो जाबाय 4निबो मोनगोन 4नियाबो लागासिनो दङ बेखिनि शेयार खालामनानै हो जाहाथे गामि गफानि गथ'फ्रा रोङो एसेनोसै गोजोन्थों।